खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझाराव फिन पुलिसनि एनकाउन्टारजों सानै माफियानि जिउ खहा एनकाउन्टारजों थैनाय सानै माफियानि मुङा आकबर बानजारा आरो सालमान बानजारा सानै माफियाखौ माखासे सान सिगांनो हमदोंमोन मैया सानैखौ लानानै जमदुवार ओनसोलाव संदाननो थांदोंमोन बेयावनो माखासे जमखानानै थानाय माफियाफोरा पुलिसनि सायाव गाग्लोबदों बे जाथायाव पुलिस आरो माफियाफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादों जायजों पुलिसफोरा खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हादों आरो साब्रै पुलिसा जोखोम जादों लोगोसे गारियाबो गोबां खहा जादों होननानै फोरमायथिदों गुबुन फारसेथिं पुलिसनि गावनायजों आकबर बानजारा आरो सालमान बानजाराया जिउ गोमादों सानैखौबो सराइबिल देहा फाहामसालियाव लाबोनाय जादोंमोन नाथाय डक्टरा सानैखौबो थैबाय होननानै फोसावदों फोरमायथिबोनाय बायदिब्ला पुलिसनि एनकाउन्टारजों जिउ गोमानाय सानैबो इउपिनिमोन आरो बिसोर संकस दैनि साजों गोलाव समनिफ्रायनो आयेन बेरेखायै मोसौनि फालांगि खालामोमोन फोरमायथिबावनाय बायदिब्ला माफियाफोरा गिख्रंथाव आइएसआइ उदखारि हान्जाजोंबो सोमोन्दो दंमोन मख'नो गोनांदि गावलायलायनाय जायगानिफ्राय गंसे AK-47 राइफल मोननै मेगजिन आरो गरथाम 15 गोथां गुलि बोखांनो हादों होननानै क'क्राझार पुलिसा फोरमायथिदों दिनैनि सान अदेबानि 20 एप्रिलखौ रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों BTCनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों नटिफिकेसननि बायदिब्ला पाब्लिकफोरनि सुबिदानि थाखाय दिनैनि सानखौ रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों BTR ओनसोलाव थानाय सरनिया कचारिफोरनि बाह गसाइ उत्सबखौ फालिनो थाखायनो दिनैनि सानखौ BTC सोरखारनिफ्राय रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फोसावदों जोबथेसालियाव जोबथेजानाय EX-NDFB माब्ला उदां जानो मोनगोन बेनि जेबो गेरेन्टि गैया दायनिगिरि फोसावखानायखौ BTR गोरोबथानि गेजेरजों उदां खालामनो हाया बे खोथाखौ बुंथिदों EX-NDFBनिनो मोनसे समनि दैदेनगिरि आरो दानि MLA गबिन्द चन्द्र बसुमतारिया जोबथेसालियाव गोलाव सम एबा गोलाव बोसोर जोबथेजानाय EX-NDFB बावैसो सिगां जोबथेसालिनिफ्राय लाइजाम दैथायहरदोंमोन जेराव बिथांमोनहा EX-NDFB लाफानानै BTR गोरोबथा खालामनायनि उनावबो आरो दिनैसिम BTR गोरोबथा जानाया 2 बोसोरनि बारा जालांबाय बेनि उनावबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायैखौ लानानै दुखु फोरमायथि हरदोंमोन आरो उदां नागिरनानै दैदेनगिरिफोरनिसिम मदद बिहरदोंमोन बेनि सायाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फिननाय होदोंदि दायनिगिरि फोसावखानायखौ दिहुननो होनबानो दिहुननो हाया बिजिरसालियासो बिथांमोनखौ लाखिदों बेनिखायनो बिजिरसालिनि गेजेरजोंसो ओंखारनांगोन लाइजाम हरबानो सोरखारा दिहुननांगौ बे गोरलै नङा आयेननि बाथ्रा आयेनजोंसो दिहुननांगोन सोरखार हिसाबै नाजागासिनो दं नाथाय माब्ला गगोन बेनि जेबो गेरेन्टि गैया जोबथेसालियाव जोबथेजानाय बारग' NDFBफोरा उदांनि थाखाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारजों सावरायनो थाखायबो खावलायहरदोंमोन नाथाय उदांनि थाखाय सोरखारजों सावरायनानै जेबो मुलाम्फा गैया होननानै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिबाय गुबुन फारसेथिं BTR गोरोबथानि उनाव जोबथेसालिनिफ्राय EX-NDFB उदां खालामनायनि बाथ्रा दंमोन नाथाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि दायनिगिरि फोसावजाखानायफोरखौ गोरोबथानि गेजेरजों हाया दायनिगिरि फोसावजाखानायखौ गोरोबथानि गेजेरजों उदां खालामनाय बुहुमावनो बिदिन्थि गैया होननानैबो बुंथिबावो बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारीया गोजोनथाव खौरां देंखोस्रि बर'आ मिस इन्डिया कुइन इउनिभार्स 2022 खौ देरहासारनो हादों MIHMआ गोदान दिल्लीनि अक्षरा थियेटाराव मिस इन्डिया कुइन इउनिभार्स 2022 आरो मिसेस इन्डिया हम मेकार 2022 खौ खुंदोंमोन जेराव बर'निफ्राय सानै बाहागो लादोंमोन मुंफोरा देंखोस्रि बर' बिथाङा मिस इन्डिया कुइन इउनिभार्स 2022 आव बाहागो लादोंमोन जेराव बिथाङा बे बिमुंखौ देरहासारनो हादों गुबुन सासेया गनिका बसुमतारी बिथाङा मिसेस इन्डिया हम मेकार 2022 आव बाहागो लादोंमोन जेराव बिथाङा सेकेन्ड रानार आप जानो हादों मख'नो गोनांदि देंखोस्रि बर'आ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि गामिनि बिथाङा दा शिलंआव सोलोंथाइ लागासिनो दं दासान्दि रायजोआव अखा बारहुंखा सारअन्थाइ आरो अन्थाइ बायदि गोग्लैगासिनो दं जायजों गोबां न' बां दंफां लाइफां आबाद बायदि बायदि खहा जानायनि अनगायैबो गोबां सुबुंनिबो जिउ खहा जादों गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय सेनं अदलागुरि गामियाव गोबारै बारनाय बारहुंखा आरो अखाजों जिउ खोमानांनाय सुरेन्द्र बसुमतारीनि न'आव गसाइगाव बियाबनि MLA जिरन बसुमतारीया नुजाथिहैदों आरो बिथांनि न'खरनो BTC सोरखारनिफ्राय 4 लाख रांनि चेक गथायदों बिथांनि अनगायैबो श्रीरामपुरावबो मिथिंगायारि फोजोबस्रांजों जिउ गोमानाय सासे सुबुंनोबो BTC सोरखारनिफ्राय एखे रोखोमैनो अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोननि अनगायैबो दासान्दि जाबाय थानाय गिख्रंथाव बारहुंखा
अखा, सारअन्थाइ बायदि मिथिंगायारि फोजोबस्रांनायजों न' बां आरो गुबुन गुबुन बिथिङाव खहा जानाय बिथांमोननोबो BTC सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव मिथिंगायारि फोजोबस्रांनायनि थाखाय न' बां खहा जानायफोरनो थानो थाखाय सिगांनि समाव त्रिपाला राननानै होनाय जादोंमोन, नाथाय बे थोजासे नङा। बेनिखायनो दिनै बिथांमोननो थिं होनाय जागोन होननानै फोरमायथिदों। जायफोर बिथांमोनना बांसिनै खहा जादों बिथांमोननो BTC सोरखारनिफ्राय सिगांग्रो अनसुंथाइखौ होनाय जागोन, बेनि उनाव एसेल' खहा जानायफोरनो होनाय जागोन। बेफोरनि थाखाय सार्केल अफिसारनि गेजेरजों मण्डलफोरा गामि गामि हाबनानै खहा जानायफोरनि फारिलाइखौ लागासिनो दं। आरो बेयाव VCDCनि चेयारमेन आरो मेम्बारफोराबो खामानि मावफादों होननानै फोरमायथिदों MLA जिरन बसुमतारी बिथाङा। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों। नटिफिकेसननि बायदिब्ला जानो गोनां हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार एग्जामिनेसन 2022 नि माखासे आयदाफोरनि अक्ट'खौ सोलाय सोल' खालामनाय जादों। गोदान नटिफिकेसननि बायदिब्ला 4 मे अदेबानि 4 मेआव फुंनि समाव इंलिस आयदा, सानजौफुनि समाव बिहु आयदानि आनजाद जानो गोनांमोन। बेखौ दा सोलायनानै 30 मे अदेबानि 30 मेआव खालामनाय जाबाय। सिगांनि बायदिनो फुंनि समाव इंलिस आयदानि आनजाद आरो सानजौफुनि समाव बिहुनि आनजाद थागोन। बेनि अनगायैबो 19 मे अदेबानि 19 मेआव जानो गोनां जि आनजाद, फुंनि समाव इक'नमिक, जिअ'ग्राफि, मिउजिक ग्रुप बि, सानजौफुनि समाव मेथामेटिक्सनि आनजाद जानो गोनांमोन। बेनि अक्ट'खौबो 31 मे अदेबानि 31 मेआव लांनाय जाबाय। जौ लोंनानै सासे बर' सुबुङा गावनि बिसिखौनो बुथारदों। जौ लोंनाय एबा फेग्रा मुवाया मा मा खहा लाबोनो हायो, बेनिनो बियो मोनसे बिदिन्थि। जौ लोंनानै गारि सालायनायनि थाखाय गोबांखौनो जाब्रबथाय जानानै जिउ गोमानायखौ जों नुनो मोनबोबाय थादों। नाथाय बे खेबाव जौनि थाखाय फिसायानो गावनि बिसिखौ बुथारदों। बे जाथाया ससियेल मिडियायाव गोसारदों। ससियेल मिडियायाव गोसारनाय नुथायनि बायदिब्ला बुथारग्राया गावखौ गगामुगनि होनानै सिनायथि होदों आरो बिसिखौ रौतानि खराइबारि गामिनि रागुनि मुं होनानै फोसावदों। बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला गाव बिसिखौ बुथारनो होनानै बुथाराखैमोन, गोफारजों सुनो होनानै सुवाखैमोन। उनाव बिसिया 2 घन्टासो जोखोम हालोदावनो दंमोन होननानैबो फोरमायथिदों। रां गैयिनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनो हायाखै। उनाव गोथै देहाखौ दैयाव गारहैदों आरो पुलिसखौ गिनानै जाथायनि सायाव सिरि थादोंमोन होननानैबो सिमान लादों दायनिगिरिया। फिन NLFBनिफ्राय डिसचार्ज खालामजानाय सासे सोद्रोमाया गावखौ पुलिसनि सेराव गथायबाय। NLFBनिफ्राय डिसचार्ज खालामजानाय आरो दाखाथि हानजाजों लोब्बा थानाय आनानियास बसुमतारी एबा बि अन्थाव बसुमतारीया क'क्राझाराव पुलिसनि खाथियाव आखाइ दैखांफैबाय। बि अन्थाव बसुमतारीया क'क्राझार जिल्लानि 3 नं जर्दानपुर गामिनि कार्नेल बसुमतारीनि फिसाज्ला। मख'नो गोनांदि NLFB आफादनिफ्राय माखासे सोद्रोमाफोरा न'आव थांनानै गोलाव सम केम्प फारसे फैफिनाखैमोन, जायनि थाखाय केम्पनि आयेन आब्रुथिखौ फालियैयाव NLFB आफादनिफ्राय बिसोरखौ डिसचार्ज खालामदोंमोन। डिसचार्ज खालामजानाय NLFBनि बारग' सोद्रोमाफोरा दाखाथि खालामनायजों लोब्बा दंमोन। माखासे सान सिगां BTR ओनसोलाव दाखाथि आरो मानसि बुथारनाय जाथाय जाबाय थानायखौ पुलिसआ गोख्रोङै संदानबाय थादोंमोन आरो माखासेखौ एनकाउन्टारबो खालामदों। बेनि उननिफ्रायनो NLFB आफादनिफ्राय डिसचार्ज खालामजानाय आरो दाखाथिजों लोब्बा थानाय सोद्रोमाफोरा गावसोरखौनो पुलिसनि आखायाव गथायफैदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव फिन बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनायनि अजद। मोनफ्रोमबो बिसायख'थियाव मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायनायनि थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव अजद फैदों। फिन जानो गोनां गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसन बिसायख'थियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मडेल कड अफ कन्डाक्ट सिफायदों होननानै आसाम जातीय परिषदनि आफादगिरि सन्जीब बराया अजद होदों। बिथांनि अजद होनायनि सायाव बिथा खालामनानैनो आसाम स्टेट इलेक्सन कमिसनाबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव नायबिजिरनानै रिपर्ट जमा होनो थाखाय कामरुप मेट्र'नि डिपुटि कमिसनारखौ बिथोन होबाय। आसाम जातीय परिषदनि आफादगिरि सन्जीब बराया अजद होनाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोरखारि बिथांखिफोरखौ रायजो राजाफोरनो फोसावनानै रायजो राजानिफ्राय भट लानो नागिरदों। अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो वार्डआवनो 1,000यै मुलाम्फायारिफोरखौ बांहोदेरबावनायनि खोथा होनानै रायजो राजानो लब दिन्थिदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसन बिसायख'थिया 22 एप्रिलाव जागोन। बेनिखायनो गुवाहाटी मिउनिसिपेल कर्परेसन ओनसोलाव थानाय जायगाफोराव 20 एप्रिलनि 4:30 रिंगानिफ्राय लानानै 22 एप्रिल 4:30 रिंगासिम ड्राइ डे फोसावबाय आसाम सोरखारा। बेनि अनगायैबो भट साननाय खालिबो 24 एप्रिलावबो ड्राइ डे थागोन। मख'नो गोनांदि ड्राइ डेनि ओंथिया जायखिजाया फेग्रा जेरै जौ, ड्राइ डे फोसावनाय सानखालि जौ फाननाय, जौ लोंनाय आरो जौ राननाय बायदिफोरखौ बन्द' फोसावदों।
फिन आफगानिस्तान हादराव बम बेरनाय जाथाय आफगानिस्ताननि राजथावनि काबुलाव खेबथामै बम बेरदों जायजों साद'नि जिउ खहा जादों आरो सा 20निबो गोबाङा जोखोम जादों। जिउ गोमानायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ मानोना गोबाङानो गोब्राब जोखोम जादों होननानै रिपर्टआव मोन्नाय जादों। काबुलनि आब्दुल राहिम शाहिद हाइ स्कुलनि गेटनि साखाथियावनो बमा बेरदों। फरायसालिनि साखाथियाव टिउसन सेन्टारबो दंमोन। बेफोरखौ थांखिनानैनो उदखारिफ्रा बम बेरहोदों। जे जायगायाव उदखारिफ्रा बम बेरहोदों बे ओनसोला शिया मुस्लिम कमिउनिटिफोरनि ओनसोल आरो बिथांमोनखौ थांखिनानैनो उदखारिफ्रा बे बमाखौ बेरहोदों। शिया मुस्लिम कमिउनिटिखौ ISI आरो सुन्नी उदखारि हान्जाया सिगांनिफ्रायनो थांखिनानै बमा बेरहोबोबाय थादों। नाथाय बे खेबाव बे बम बेरहोनाय जाथायखौ सोर खालामदों बेखौ रावबो उदखारि हान्जाया सिमान लाथ'वाखै। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।